हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय चैनल। दिनै जोङो दाउ बेदरनि आसार बानायगोन। बेवहाय आं लादों दाउ एसे, बेखौ आङो कुकाराव 1 सिटी गाबहोदों। दाउ बेदरखौहाय जोङो कुकाराव दै एसे ओमफ्राय बेयाव संख्रि एसे हालदै एसे होनानै दाउ बेदरखौ कुकाराव 1 सिटी गाबजासे जोङो गाबहोगोन। बिनि उनावहाय बेखौ जोङो मोजाङै दै मोजांजों सुनानै बेखौ दै सर'नो थाखाय जों दसे दोनगोन आरोना। थ' नोंथांमोनहा बेबायदिनो खालामबानो जाबाय। बिनि उनाव जोङो मसाला रेडि खालामनोसै दाउ आचारनि थाखाय। नायदो मा नांगौ। नै दानिया जोङो दाउखौहाय एसे फिसा फिसा बोफ्लेबाय, खारन दाउ बेदरा एसे गिदिर गिदिर गोदानायमोन नालाय। ओमफ्राय नैबेयाव जोंहा दङ आचार मसाला। बेवहाय मा एक्जेक्टलि मा होदों आं बेखौ डिसक्रिपसनाव लिरनानै होनोसै लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन उनावहाय। थ' बेयो जाहैबाय जिन्जार गार्लिक पेस्ट, हाइजें आरो सामब्राम गुफुरनि देनाय। ओमफ्राय साइडआव दङ जोंहा बानलु गोरान देनाय। बानलुखौ आङो गथा गथायैनो दोनदों, माने बेगरखौ गथा गथायैनो दोनदों, खारन आं गथायैनो जानो गोथाव मोनो। नोंथांमोना जुदि फसायाबा मिहिन उननानै लानो हागोन, बे नोंसिनि खोथा। दानिया बेखौहाय बेदरखौ आङो थावआव एवसिगोन। जों दानिया सारायखौ गुदुं खालामनानै बेयाव थाव होबाय। लोगोफोर, थावखौ जोङो एसे बुरजायैनो होगोन, खारन आचाराव एसे थावखौ बुरजा नांगौ। नोंथांमोना बेदरनि साइजखौ बेदरनि जखा सुनानै थावखौ एसे बुरजा होबानो जाबाय। थावखौ एसे बुरजा होनानै बेखौ गुदुं खालामसिगोन। थावा गुदुं जायोब्ला जोङो बेयाव बेदरखौ होसनगोन। जों बेदरखौ होसनसिगोन, थावा दुंबाय। जोङो बेदरखौ एसे मोजाङै एवगोन। दानिया जों संख्रि एसे होसिगोन। संख्रिखौ जों उनावबो साखिनानै होफिननो हायो, जेबो नङा। आं दा जास्ट आन्दाज खालामनानै एसे होग्रोबाय। बेखौ जों एसे गोबावैनो एवनांगोन, एसे जारोद जारोद जाहांजासे। बेदरा एसे गोजा गोजा जाहांबाय। जों दानिया हालदै होजासिगोन आरो हालदै एसे होनोसै। सामब्राम गुफुर हाइजेंनि देनायखौ होसिगोन आरो। एबार जोङो मस्लाखौ होसिगोन, आसार मस्लाखौ। जों अरखौ एसे बाहायनानै लानि, नङाबा मस्लाया खामगोन।
बेजों लोगोसेनो बानलुखौबो होफाखासिगोन। मस्ला होनाय लोगो लोगो थावा सोबखांजोब्बाय नै। बानलुखौ नोंथांमोना बांद्राय गोसा लुबैयाबा खम खालामनानै होनो हागोन। आं गोसा गोथाव मोनो ओंखायनो एसे बांसिन होनाय जादों। बेखौ अर फाहायनानै जों दसे एवबावगोन। जोङो कालारनि थाखाय रेड चिली पाउडार होगोन एसे। जाबाय लोगोफोर, बेखौ खोमोरनोसै जों अरखौ, नङाबा खामद्रायगोन। जों दाना बेखौहाय टटेलि गुसु जानो थाखाय दोननोसै। जेब्ला गुसु जाथारगोन अब्लासो जों बेखौ बयामाव सोगोन। नै जाबाय, गुसु जाबाय जोंना आसारा। जों दानिया बेवहाय भिनेगार एसे होसिगोन। भिनेगार होयोबा जोंहा आसारखौ गोबाव समनि थाखाय दोननो मोजां जायो। जोङो व्हाइट भिनेगार इउज खालामदों। बेखौहाय जों बे खोस्लिजों आधा खोस्लिमान होगोन आरो। नैबे आधा खोस्लिमान लाबाय आङो। बेखौ जोङो दा होबाय भिनेगारखौ। दा मोजाङै बेखौ मिक्स खालामनानै लासिगोन आरो। जोंना चिकेन पिकोला रेडि जाबाय लोगोफोर। नोंथांमोना बेखौ दाबो जोङो नैबेयाव बेबायदि दिंग्रिनि बयामाव सोयोबा साबसिन जायो आचारा। दा बेखौ सुनानै फोराननानै रेडि दोनखादोंमोन। नोंथांमोनाबो बेबायदिनो दिंग्रिनि बयामाव सोनानै ला। दा बियो चिकेन पिकोलखौ नोंसोर दाबो जानो हाबाय, आरो नङाब्ला सप्तासेनि उनाव दोननानै जायोब्ला साबसिन गोथावसिन मोनजागोन बेनि टेस्टखौहाय। मानो होनोब्ला एसे भिनेगारजों एसे मुजि हाबोबा साबसिन गोथावसिन जायो बेनि टेस्टआ। दानिया जोङो बेखौहाय बयामाव सोनानै लासिगोन। नै लोगोफोर, बेबायदि बयामाव सोजोब्बाय आङो आसारखौहाय। बयामा एसे थेफा थेफा जाबाय। अरजाला, गासिबो दिंग्रिनि बयामजोब। बेबो ओमफ्राय नैबे कफि बथलमोन, बेयावबो सोबाय आङो। दा बेखौ नोंथांमोनहा 7 दिनसो बेखौ सान्दुङाव दोननानै, सान्दुङाव दसे दोन आरोना, मुख्रा खेवनानै। 7 दिनसोनि उनाव बेखौ जायोबा टेस्टआ बांसिन जायो। दानो जाबा जाजायो दानोबो, होमब्लाबो नेक्स्ट उइकनिफ्राय 1 उइकनि उनाव जायोब्ला टेस्टखौ बांसिन गोथावसिन मोनजागोन आरो। बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। जोंनि दाउ बेदरनि आचार बानायनायनि भिडिअ'आ बेयावनो जोबथ'बाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव, आरो आंनि चेनेलाव सोरबा गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव। नेक्स्ट भिडिअ लोगो मोननोसै लोगोफोर। थेंक इउ फर वाचिं।